गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ कंग्रेस राजखान्थि दोलनि थाखाय मोनसे गेदेर खहा। कंग्रेस दैदेनगिरि एमपि राहुल गान्धीआ एमपि मासिखौ एंगारनांबाय। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ गाज्रि रावजों सोंखारनायनि उनावनो बिजिरसालिया बे गोख्रों राहाखौ लायो। कंग्रेस दोलनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ मदि बिमुंखौ सिखाव होनायनि थाखाय मानहानि खालामनायनि दायाव केस थिसनजानायनि उनाव बिजिरसालिया दायनिगिरि फोसावनायनि 1 साननि उनावनो एबा मैयानिफ्राय एमपि मासिनि बिबानखौ एंगारनांबाय। गुबुन फारसेथिं हादरनि नोगोरारिफ्रा राहुल गान्धीनि सायाव बेबायदि गोख्रों राहा लानायखौ हादराव डेम'क्रेसि गैला, सरकारा जेरै गोसो एरैसो जासै होनना गोख्रों अजद होनायखौ नुनो मोन्दों। बाथौ आश्रम जथाइ आफादनि 2थि जयै जुथुमलायनाय हाबाफारि लादों। दुलाराय बाथौ आश्रम जथाइ आफादा खैराबारियाव फरायसा फोरोंगिरिफोरखौ लाना जयै जुथुमनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि महिरंग फावथिनासालियाव बाथौ आश्रम जथाइ आफादा खुंगा 2थि जयै जुथुमलायनाय हाबाफारिखौ दिनै 25 मार्चनिफ्राय 26 मार्चनि साननैनि हाबाफारिजों खुंफुं लादों। हाबाफारियाव गासै 30 बाथौ आश्रमनि फरायसा फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लाफैयो। धेमाजिनिफ्राय लाना क'क्राझारसिम बाथौ आश्रमफोरा बाहागो लाफैदों। सनितपुर जिल्ला कौस्टि बर' सुबुं आफादनि रांगिरि मुर्शिद देबेन नार्जारि बिथाङा 1 सप्ता सिगांनिफ्रायनो देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानानै दङ। दा बिथांखौ एप'ल' हस्पिटाल गुवाहाटीआव फाहामथाय होगासिनो दङ। BKWSनि सोलोंथाइ EM मुर्शिद अनिल बसुमतारी आरो MScनि EM मुर्शिद मलेन्द्र नार्जारि बिथांमोना खौरां लाहैदों। फोरमायनाय बायदिब्ला बेरामजों भुगिनांनाय मुर्शिद देबेन नार्जारि बिथाङा एसे मोजाङाव फैदों होनना खौरां मोन्दों। बड'लेण्ड गेलेमु आरो हारिमुआरि जथुम हाबाफारिया मैयानिफ्राय जागायबाय। हारिमुआरि बिथिंखौ जौगाहोनो थांखिखौ नोजोर बोना बिटिआर सरकारनि गेलेमु आरो हारिमुआरिफोरनि बानजायनायाव 24 मार्चआव बड'लेण्ड गेलेमु आरो हारिमुआरि जथुमखौ मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लाना मैयानिफ्राय जागायबाय। बे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो प्रफेसार शंकरज्योति बसुमतारी बिथाङा। बाहागो लाना बिथाङा बेखेवना होयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोंनि गामिनि लामानि सायाव सरकारा जेबो नायसनासै। थांनाय सिगांनि BPF सरकाराबो जेबो मोजां खामानि मावासै। एबारनि UPL सरकाराबो 3 बोसोर थांबाय, दासिमबो जोंनि मध्य खालु गामिनि लामायाव थाइसेबो अन्थाइ खोख्लैयाखै, बुंदों मध्य खालु गामिनि दुखुथिया रायजो राजाफ्रा। क'क्राझार मेडिकेल कलेजजों नांजाबनाय सोनाब मध्य खालु गामिनि नायल' जाल' दोंसेल' लामाया दैज्लां फैनाय लोगो लोगोनो थांलाय फैलाय हान्थिनायाव जोबोद जेंनायाव गोग्लैदों। गोबाव सम रायजो जाबोनाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबरगाव बियाबनि सिङाव थानाय खालुगाव सुबाइजार PHDC बेन्दोंनि मध्य खालु गामिनि रायजो राजाफ्रा गावसिनि गामिनि हाब्रु दैजों बुंफबनाय लामाखौ दिनै रायजो राजाफ्रा सरकारखौ लामा नायाजासे रायजोनि रांखौ खरसा खालामनानै लामा खोना लादों। बर'नि आसार खान्थिखौ हादर दरबाराव दिन्थिदों CRPFआव हाबा मावनाय सानैसो बर' जोहोलावफ्रा। 143 बेटेलियन CRPFनि 20थि रायजोंदेयाव बर'नि आंगो हारिमु आसार खान्थिखौ मोसानायनि गेजेरजों दिन्थिदों CRPFआव हाबा मावनाय जोहोलावफ्रा। बिग्राय ब्रह्मनि जोंनि गामि समायना सोमखोर गामि रमायना मिलौदो मेथाइजों मणिपुरनि इम्फलाव थानाय 143 बेटेलियन CRPFनि रायजोंदेयाव हायला हुइला मोसानानै हारि अनफावरि गोहोखौ दिन्थिनायजों लोगोसे हादर दरबाराव बर'नि हारिमु आसार खान्थिखौ दिन्थिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि मिजिंसा ब्रह्म, निजोम गयारि, बिग्राय गयारि, चिरांनि जयन्त बसुमतारी, आखन बसुमतारी आरो नलबारिनि प्रान्जल कलिताया हादर रैखाथि होनाय मावबिबानाव थानायनि अनगायैबो हारिखौ सिनायथि होनो नाजादों। बिथांमोननि मोसानायखौ हाबाफारियाव बाहागो लानाय गासिबोआनो जोबोद बाख्नायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि इख्राबारियाव बमा बेरदों। इख्राबारि आउटपस्ट पुलिस थानानि सिङाव थानाय इख्राबारि गामिनि प्रचन्द दास मुंनि सासे फालांगिरि न'आव थांनाय 23 मार्चखालि हरनि 12 रिंगायाव गावनि न'आव उन्दुफुबाय थानाय समावनो उदखारिफ्रा खिरखिजों ग्रेनेड हमैनानै गाग्लोबदों। नाथाय बे ग्रेनेड गाग्लोबनाय जाथायाव प्रचन्द दासनि खर'आव ग्लास बायनानै बुदोंब्लाबो रावबो गोब्राब जखम जायाखै होननानै न'खरनि सुबुंफ्रा मिथियो। न'खरनि सुबुंफ्रा मिथिनाय बायदिब्ला थांनाय 20 फेब्रुवारियाव मोनसे सिनाय मोननाय WhatsApp नम्बरजों 25 लाख दाबिनाय किल'नि गांसो लाइजाम मोनफादोंमोन। सानथामसिनि उनाव मोनसे WhatsApp नम्बरजों फन खालामनानै रां बियो, नाथाय प्रचन्द दासआ रांखौ हरनो हानाय नङा होननानै बे जाथायखौ इख्राबारि आउटपस्टनि आइसि बिथांनो मिथिहोयो। दान मोनसेनि उनाव थांनाय 23 मार्चखालि हरनि समाव बे गाग्लोबनाय जाथाया जायो। पुलिसा जाथायनि सायाव संदानोब्लाबो दासिमबो सासेबो दायनिगिरि हमनो हायाखै। जाथायखौ खौरां लानो थाखाय उदालगुरि जिल्ला UPLनि गायनादारि रथेन्द्र दैमारि बिथाङा जाथाय जानाय जायगायाव नुजाथिहैयो आरो न'खरनि सुबुंफोरजों सावरायहैयो। जनाया 7 स्टार क्लाबनि बानजायनायाव 15 साननि हारिमु मावबादा खुंफुंदों। धेमाजि जिल्ला जनाय हालामनि 2 नं लांदांगुरि दानसोरां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जनाय हालामनि जाखांफुनाय समाज सिबियारि अबिनाश नार्जारि बिथाङा जनाय हालामनि जौगानायनि थाखाय 7 स्टार क्लाबनो रांनि हेफाजाब होनानै
बिटिआर अदालगुरिनिफ्राय हारिमु मावबादा लाबोदों। बे 15 साननि मावबादाया मैयानिफ्राय गिबि जागायजेनो। गिबि सानाव हारिमु मावबादाखौ बेखेवना होयो जनाय दख'रा हारिमु आफादनि आफादगिरि बड'देब स्वर्गियारि आरो मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि सुरज नार्जारि, जनाय दख'रा एबसुनि आफादगिरि मन'रम मुसाहारि, जनाय दख'रा एबसुनि बारग' नेहाथारि अबिनाश नार्जारि, जनाय दख'रा बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मिनु नार्जारि, गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि मावथिफारिया बिथांमोना बाहागो लायो। मख'जाथावदि बे मावबादायाव अदालगुरिनिफ्राय मोसानाय फोरोंगिरि हिसाबै धीराज रामसिंहारि आरो दामजु दामनाय फोरोंगिरि हिसाबै आगोमा बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गसाइगाव जिल्ला इउपिएल ब्लकआ बड'लेण्ड पिक मिशननि सायाव गोनोखोआरि फोरोंथाइ होदों। बिटिआर सरकारजों दैदेनजानाय बड'लेण्ड पिक मिशन बिथांखिनि जोहै गसाइगाव जिल्लानि गासै बियाबावनो अमा फिसिनायनि गोनोखोआरि आदबनि फोरोंथाइ मावबादाखौ दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि कमिउनिटि नब्लाङाव लानायखौ नुनो मोननाय जादों। सराइबेल, जमदुवार, श्रीरामपुर, गुमा बियाबफोरावबो फारियै अमा फिसिनायनि सायाव गोनोखोआरि आदबजों माबोरै अमा फिसिनांगौ बिनि सायाव सोलोंथाइ होगासिनो दङ। दिनैबो 4 नं जमदुवार बियाबाव गसाइगाव जिल्ला इउपिएल ब्लकनि बानजायाव गासै 127 सोद्रोमाफोरनो गोनोखोआरि आदबजों अमा फिसिनायनि सायाव सोलोंथाइ होनाय जादों। अमाखौ माबोरै फिसिनांगौ आरो माबोरै जाफुंसार जानांगौ आरो अमानि बेमार आजारनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन बेनि फारसे सोलोंथाइ होनाय जादों होननानै फोरमायदों बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना।